Hello everyone, welcome to my channel. आंनि चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि चैप्टार 1 नंगुबै अनजिमा रियल नम्बर्स सोंथि एक्सारसाइज 1.1 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो क्वेश्चन नम्बर 1 खौ सल्व खालामनानै होबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन। बे लिंकआव थांनानै नायहै। नङाब्ला जुदि नैबे खनायाव लिंक नुदोंब्ला बे खनानि लिंकआवबो थुनानै नायहैनो हागोन। बे भिडियोखौ नायग्रोथार होमब्लानो दिनैनि बे भिडियोखौ साबसिन बुजिगोन। लोगोसे जाय बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो। बिनिफ्राय नांगौ जानाय मानसिफोरनो बे भिडियोखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो। आरो गोसोआव लाखि बे भिडियोआ जाहैबाय बर' मिडियामाव फरायनायानो जा इंलिश मिडियामाव फरायनायानो जा मोन्नैबो मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टसफ्रा नायनानै बुजिना लानो हागोन। अके स' नायलांदो। जों गिबियावनो बर' मिडियामनि कुइसन्सखौ आं नोंसोरनो दिन्थिनो सानदों। बर' मिडियामनि कुइसन्सआव नाय। बिनि उनाव इंलिश मिडियाम कुइसन्सखौ नायगोन जों। दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया 6q+1 महरनि नङाब्ला 6q+3 नङाब्ला 6q+5 महरनि जेराव qआ माबेबा मोनसे रग' अनजिमा। अके जोङो मा खालामनांगौनो जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया मा महराव दङ 6q+1 नङाब्ला 6q+3 नङाब्ला 6q+5 महराव थानांगौ होननानै फोरमान खालामनांगौ बा दिन्थिनांगौ। qआ मा जिनिसनो माबेबा मोनसे रग' अनजिमानो। स' कुइसन्सखौ बुजियाखै जानो हागौ, आं बुजायलांबाय थागोन, नायलांबाय था। गिबियावनो जोङो इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायना लाग्रोनि बिनि सिगां show that any positive odd integer is of the form 6q+1 or 6q+3 or 6q+5 where q is some integer। बिदिब्ला कुइसन्सआव मा बुंदों जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमानो। आच्छा दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा माने मा नैबेखौ होनना बुंनाय जायो 1 अके 3 5 7 बिदिनो थांबाय थागोन। माने बेजरा अड जानांगोन, अड जाय माने 2 जों डिवाइड खालामजाया। बेखौ जोङो मा होनना बुङो दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा होनना बुङो बर'आव। इंलिसाव अड पजिटिभ इन्टिजार्स। रग' अनजिमाया मोननै रोखोमनि थायो, पजिटिभ आरो नेगेटिभ। दाजाबथाय दानख'थाय गोसोआव लाखि, बेवहाय दाजाबथायनि बाथ्राल' बुंदों, ओंखायनो जोंहा बे नै बिथिंनियाल' जागोन। आरो बिनि मादाव मायाल' जागोन 1 3 5 7 जाय माने 2 जों डिवाइड खालामजाया। अके स' बेबायदि टाइपनि कुइसन्सखौ जों बोरै सल्भ खालामगोन बिनि थाखाय जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायगोन। अके नाय इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिनि फर्मुलाया नैबेमोन। नैबे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो मा खालामगोन बे कुइसन्सखौ सल्भ खालामगोन। ओंखायनो गिबियावनो नैबे बाथ्राखौ लिरना लाग्रोगोन जोङो फार्स्ट अफ अल। अके बे बाथ्रायानो जाबाय बे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बायदियै इंलिश मिडियामना बाय इउक्लिड्स डिभिजन लेमा लिरबानो जाबाय। दानिया नायदो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिया मामोन a = bq+r, जेराव नैबे r नि मोनसे सिमा दङ। बे सिमायानो जाबाय नै बेखौ मा होनना फरायो गोसोआव लाखि 0 is less than equal r, r is less than b। जों बेखौ 1 होननानै लाथ'नोसै। दानिया जोंहा मा खालामनांगौ 6q+1 6q+2 महरनि दिन्थिनांगौमोन नालाय नैबे नै 6q+1 6q+3 6q+5 बेखौ दिन्थिनांगौ नालाय जोङो नैबे 6 खौ जोङो b नि जायगायाव फज'गोन। अके नैबे b नुदोंना, बे b नि जायगायाव जों 6 खौ फज'नानै होबानो जाबाय। बिनि थाखाय नैबे बाथ्राखौ लिरदो। बे बाथ्रायानो जाहैबाय नैबे b = 6 खौ समानथाय 1 आव फज'नानै। अके 6 जुदि 6 लिरनाय दंबा 6 फज', 7 आव लिरनाय दंबा 7 खौ फज'बानो जाबाय। बेवहाय जोंहा 6 लिरनाय दं नालाय नै फर्मुलायाव, ओंखायनो जों 6 फज'दों। जुदि 4 बा 4 फज'गोन जोङो। अके इंलिश मिडियामफोरना बिदि लिर, बर' मिडियामना बिदि लिर। on putting b = 6 in equation 1 we get इंलिश मिडियामना बेखौ लिरबानो जाबाय। अके होमबा जोङो b = 6 खौ नैबे समानथाय 1 आव फज'नोसै। जेराव b नुदों जों बेवहाय 6 खौ फज'गोन। होमबा जों मा मोनगोन a = b नि जायगायाव जोंहा 6 जासिगोन नै r आ r। अके नैबे 0 आ 0 लेस देन इकुवेल r आ r। नैबे b नुदोंना, बे b नि जायगायाव जों 6 फज'सिगोन। अके होमबा जों 6 फज'बाय। दानिया फज'खांनायनि उनाव नों नुबाय जे नैबे बिथांखौ जों जेबो खालामनो हाथ'आ, नाथाय नैबे बिथांखौ जोङो एसे सोलायहोनो हायो। बे सोलायनो हानाय जिनिसानो जाहैबाय नैबे मा होनाय जादों r नि भेलुआ मा होनाय जादों, r नि माना लाथिख'निफ्राय जागायगोन खिन्थु सोरनि खम जानांगोन 6 नि खम जानांगोन होनना बुंनाय जादों। थारमाने r नि भेलुआ मा जानो हागोन 0 जानो हागोन, 1 जानो हागोन, 2 जानो हागोन, 3 जानो हागोन, 4 जानो हागोन, 5 जानो हागोन, खिन्थु 6 नि खम जानांगोन। बा 6 नि खम भेलु, r नि 6 नि खम भेलुआ मा जागोन, जाय माने 0 निफ्राय जागायजेनो मा जागोन 0 जागोन, 0 आ 6 नि खम, 1 जागोन, 1 आ 6 नि खम, 2 जागोन, 2 आबो 6 नि खम, 3 आबो 6 नि खम, 4 आबो 6 नि खम, 5 आबो 6 नि खम, खिन्थु 6 जानो मोना होननाय जादों। अके बयबो बुजिबाय जानांगौ r नि भेलुआ 6 नि खम
मासिम जानो हागोन 0 सिम खम जानो हागोन 0 सिम जानो हागोन होनना बुंनाय जादों होमब्ला नों नुबाय r नि भेलुखौ मोनबेसे मोनखो गासै 6था मोनबाय नोङो r नि मानखौ बे 6था मानफोरखौबो जों नैबावहाय जुदि फज'लांबाय थायोब्ला जों मा मोनगोन जों फज'लांबाय थायोब्ला मा मोनगोन नै सिगाङाव आं 0 खौ फज'ग्रोनोसै 0 खौ फज'बा जों नै बेसेबां मोनगोन होमबा जों बेसेखौनो मोनगोन 6 किउब प्लास 0 नों 6 किउबखौनो मोनगोन 6 किउबखौनो मोनगोन 6 जों 0 जों प्लास खालामबा बेनिफ्राय 6 किउब प्लास r मोन r नि जायगायाव आं मा फज'नोसैलाय दायो 1 फज'नोसैलाय नै 1 फज'बा नों बेसेबां मोनगोन बेखौ जेबो खालामनो हाला दै नोङो आरो मा फज'दोलाय 6 किउब प्लास 2 फज'दोलाय आरो मा फज'दोलाय 6 किउब प्लास 3 फज'दोलाय आरो मा फज'दोलाय 6 किउब प्लास 4 फज'दोलाय आरो मा फज'दोलाय 6 किउब प्लास 5 अके गासैबो फारि फारि फज'बोबाय नै जों 0 1 2 3 4 5 नैबाव फज'फैबाय होमबा जों बिदि मोनबाय दानिया नों बेवहाय नायदो जोंहा बेवहाय बबे जरा बबे बेजरा which one is odd and which one is even बेवहाय नाय जरा माने मा जाय 2 जों डिवाइड खालामजायो even means which can be divided by 2 okay without any remainder जेबो गैयालासिनो माने रानखोन्दा थालाङालासिनो ग्रोब राननो हायोब्ला 2 जों बेखौ जरा होनना बुंनाय जायो बेनिफ्राय जायखौ जोङो ग्रोब राननो हाया 2 जों बेबायदि अनजिमाखौ जों मा होनना बुङो बेजरा होनना बुङो बयबो मिथिखागौ okay which cannot be divided by 2 that is called odd okay होमबा बेवहाय बबे 2 जों डिवाइड खालामजागोन नाय नैबे 6 किउआ 2 जों डिवाइड खालामजागोन नैबे 6 किउ प्लास 2 गोनाङाबो 2 जों डिवाइड खालामजागोन 6 किउ प्लास 4 बे 2 जों डिवाइड खालामो बाव 2 जों डिवाइड खालामजायिया नैबे बे जेरावहाय माने बेजरा अनजिमा दंदेरो ओके 6 किउआथ' आरामसे 2 जों डिवाइड खालामजायो नै 6 किउआ 2 जों डिवाइड खालामबा मा मोनगोन 3 किउ मोनगोन ना ओंखायनो बे डिवाइड खालामजायो बेबायदिनो 6 किउ आरो 2 आबो 2 जों डिवाइड खालामजायो 6 किउ प्लास 4 आबो डिवाइड खालामजायो बिसोरो जरा जागोन जायजों 2 जों डिवाइड खालामजाया बे बेजरा जागोन अड जागोन होमबा बेवहाय बबे बेजरा नैबे बेजरा दे that is odd बेबायदि लिरलायनाङा आं जास्ट नोंसिनि बुजिनो थाखाय लिरदों होमबा नों नैबावल' ओरै लिरना होदो बेवहाय a equal to 6 किउ प्लास 1 कमा नैबे बाथ्राखौ लिरबानो जाबाय बेवहाय a equal to 6 किउ प्लास 1 a equal to 6 किउ प्लास 3 a equal to 6 किउ प्लास 5 फोराल' बेजरा अके इंलिश मिडियाम होननानै बिदि लिरना लादो बेनो जाबाय नैबे here a equal to 6 किउ प्लास 1 a equal to 6 किउ प्लास 3 a equal to 6 किउ प्लास 5 are odd अके बिदिब्ला माखासेया मा जाजोबगोन जोंहा माखासेया जरा जाजोबगोन जोंहा बेवहाय माखौ नांगौ बेजराखौ नांगौ ओंखायनो नुबायना नोंसोरो जाय जिनिस मा होनदोंमोन कुवेश्चनआव जेरैबायदि बुंदोंमोन जाय बेजरा बियो नैबे महराव थानांगौ बे मोनथाम महराव थानांगौ होनना बुंदोंमोन ना बे बाथ्रायानो जोंहा गोरोबहैबाय जाय अड पजिटिभ इन्टिजार बियो 6 किउ प्लास 1 6 किउ प्लास 3 6 किउ प्लास 5 आव थाहैयो होनना बुंदोंमोन बेनो मोनहैमारबाय जों बे महरावनो थामारो जराबा जोंहा मा महराव थागोन इभेनब्ला नैबे 6 किउ प्लास 2 6 किउ प्लास 4 महराव थागोन ओंखायनो जोंहा आल्टिमेटलि जोंहा जा सोंदोंमोन बेयाव मोनहैबाय ओंखायनो लास्टआव नैबेखौ लिरना होबानो जाबाय एन्सारा बे बाथ्रायानो जाहैबाय नैबे जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया 6 किउ प्लास 1 नङाब्ला 6 किउ प्लास 3 नङाब्ला 6 किउ प्लास 5 महरनि अके इंलिश मिडियाम होनना नैबेखौ लिरदो एनि पजिटिभ अड इन्टिजार्स अफ द फर्म 6 किउ प्लास 1 6 किउ प्लास 3 6 किउ प्लास 5 बेबायदि लिरना होबानो नोंहा बास एन्सारा जाबाय बावहाय दाजाबथाय बेजराब्ला नैबे बे जागोन जुदि एग्जामाव सोलायनानै हरोब्ला नैबेखौ लिरबानो जाबाय जरा होनोब्ला इभेन होनोब्ला 6 किउ प्लास 2 6 किउ प्लास 4 उल्था लाबानो जाबाय जायखौ जों लायाखै बेखौ लाबानो जाबाय अके